Metalni puila bakhakno Wngnani koktongo 2020 ADC election जों नुगै मानखा याफावते तालनै जरा तंखो थियाबा हास्टे गनांगै एडिसि संमरि न किटिंगै दालबिदाल रिजनल पार्टी नेशनल पार्टी रकनि खाक्तै चंमरि न किटिंगै जबाव अंखरमानि हाबाव अंखरमानि अबा हायगेन जोंथिनि नुगै मानखा खेजुर बागाननि भगत सिंह जुब आबास हलनग थिकानि yang yagra phasing norok नुगै मानखाना o jagao chini mangpliu norok nugui mannai Ipft bodolni luaji mungbai MCC CAC committee ti election candidate selection ni je 7 jon member borok tini o jagao asuk laikha balaino important meeting जों जतनो साइमानो 28 सीट बुस्कांनि एडिसि चंबारि वो 28 सीट no election ngani thangai dong tei kainai seat hangke ajagawo tei khorok ni chongjaknai heba जों nugui mankha je 28 seat tabuk bo sabo mannai sabo ticket mannani thangai dong abono ti dalbidal political party wo kok banglai mani haikeno IPP bo nugui mankha kaisa seat khorok ba khorok dokke dabidar eba ticket mannani musuk mani abo hai leader kasai phaimani जोंबो हायकेनो पाइथाक जरातै साइमानानि चाइटक लायनाय जे बस्कां 2020 एडिसि इलेक्शन लोकरकनि बिसिङाव गोबांमा खाकामुं वानसमुरक जों खानायमानखा ताक्लाय विधानसभा इलेक्शननि हायकेनो ताक्लायनि 2020 एडिसि इलेक्शन बदा हायनो हाय IPFT BJP बै एलायन्स जोंगै चंबारिवो बातायनानि थाङै दं आबो हाय सोंमुंगनो लोकरकनि खावो गलकुफुंगै सोंमुं गोबां आसायलायजाक कक्सालायजाक फियाबा जों दिनै नुगै मानखा र IPFT बदलनि MCC CAC कमिटि तै खरकसिनि बरनि 7 जन जे टिकेट एबा जे कैंडिडेट सिलेक्शन बरनि आदं रक आसुगलायखा ओ आसुगलायमानि बिसिंगनो अंखरि फायनाय कायसा वानसकमुं BJP बाय एलायन्स जोंनानि बखाक वानसकमुं फाजिंदा बरक याप्रिसे एबा सेपारेट के सिंगल no contest खान्यानि बखाक दा बरकनि याप्रि बरकनि वानसमुं न एबा खावबो हायरक बो सिनि थानि खक्तमा दंगो BJP बाय एलायन्स Wngya वइ दालबिदाल रिजनल पार्टी रक बाय आलका पॉलिटिकल रिजनल पार्टी रक बाय एलायन्स Wngै ताक्लाय कताल के त्रिपुरा सरक नि कायसा थानसां मुंनि बखाक मुखाय दंगो IPFT तै INPT न खबै दालबिदाल रिजनल पार्टी रक फियाबा Meetingo 100% रायसारा Wngya फानो BJP बाय ताक्सो जरते एलायन्स तै आसुगै बरकनि मीटिंग रक पाइसगिया फानो ओ मीटिंग नि बिसिंगनो स्राय खायजाकनाय BJP बाय एलायन्स जोंनानि थाङै जादों IPFT एबा BJP बाय एलायन्स Wngya वइ आलका त्रिपुरा रिजनल पॉलिटिकल पार्टी रक बाय एलायन्स जोंना थाङै दं जों साइमानानि साइटक लायनाय फियाबा मीटिंग न जों कायसमै नायसमै दङ ता फातरा दं तै फानो जों थासिङोबो मीटिंगो हाबै बिसिंनि मांपलि रकनो फुनुंनानि साइटकखा दाक्ति ओ मीटिंग पाइमानि यागुलो बरकनि सिद्धांत बरकनि ओ मीटिंग नि बिसिंति तामक कताल वानसमुं नाहारजाक आबनो खनारनानि बागै जों साइटक नाय बायथाक जरातै मांपलि तिसानाय प्रबित ते अमल लगे आं रनजित चिनि खरां